जों अरो थुमलाइखा बनो गाहाम आखा गाहाम रिवो तायरो CM मानगोनां CM मानगोनां EM मानगोनां MDC ते मानगोनां चिनि एडमिनिस्ट्रेशन नि डेपुटी CEO ताय जुनल सब जुनल ऑफिशियल तायरो चेयरमैन जुनल चेयरमैन वाइस चेयरमैन जे तंगनाय ताय बरै मथानि जतो हक्राजक जतो नां खा कामरियो तिनि अरो चिनि ताकु चिनि प्रिंट मीडिया जे फाइनाय नारावनो बखा कामरियो ताय अरो जे फाइनाय जतोनो ताय सिङो जों जखन चें खातिनि 9 तारिख आं खुमलुङो पयला आंनि प्रग्राम मानजापुर अबर साखा जे जों 2002 सनो अनेक बरक 2002 सनो बोसोर तोरखानाराव आं सिया 2002-2003 जखन आपुर चिनि इंडिजिनियस नि दल चिनि मोठानो ब्राव जेनेवा ओंगै ब्रावनि आनो चुनो इनविटेशन रखा जे चिनि त्रिपुराबो इंडिजिनियस बरक दङ आपुरन चिं आरो थाङै 2002-2003 सनो जों आरो कगमा सावो आबो सापायै के स्टेज अंजाखा जों के सङै रमख्लाय हामखामु ब्रो रमनानि हिम्मत क्रैखा आनो रमनानि नै अनेक चिनि तिप्रासाराव आनि पारानाय चिनि सांखलंथं विभिन्न जाति बयनि पार्टी बाय तङै जों रमनानि आनो रमनानि नै स्लोगान रो माखायो आबो रमख्लाय ताइसे दखामु जों चिनि मानथाय रो तिनि इंटरनेशनल जतो जागा उङो भाई जे वर्ल्ड इंडिजिनियस डे अब 9 अब जुगे जुगे 9 तारीख न अंगनाय खातिनि उनके आरो चिनिबो एकटा चार्टर अंगै तंगा यूनाइटेड नेशन चिनिबो इंडिजिनियस ने काइसा डे पाइ जागो आरो चिनिबो काइसा डॉक्टर मावै तंगो के तुम तिनि जोंनो मुंसा ख्लाय जोंबो चिनि इंडिजिनियस इंटरनेशनल लेवल चिनि बरक दङ चिनि बागै फाइट खालायनायबो दङ जों दिनै बुजिनाय नांगौ बनि बागै जों दिनै बाखा गुवारमा खालायनाय जों जे ताबक लेयार दंमोननि बयनिबो सारकनि लेयार तलासे जों उ तला लेयार जों बालै ब्रावनि साका मा फायनाय नांगौ ताबो जों अबो मासिनाय नांगौ आबो वान सुमुं चिनि त्रिपुरासानि बाखाव फायखौ अब सामने कारण हाय जे जों तिनी समाजो जों जीवन कोनो दिन सीएम मंगला त्रिपुरासाराव कोनो दिन जों तिनी त्रिपुरानोबो चालौ मंगला आ नबारो अब लेयारनि तला जोंनो तनखा अबनि अंगैनो तिनी बुबाग्राबो बाखा वानसुखा जे जों ग्रेटर त्रिपुरा लैंड अब ग्रेटर त्रिपुरा लैंड अपन सेपो जों तबक जतनो आरो बाखा रिवै जों क्रंसावै तिनी ताखु जनजाति नंथं जे फुनंथं तिनी विश्वकेतु ताखु बबो फाइगा विद्युत देवर्मा बबो फाइगा जुदा जुदा बरौनि वानसुमुं आरन तंमनि किन्तु केचार माचारो गाहाम दंनाय तामंनाय जातिनो बाहाय आं नायचमनाय हिनि वानसुगै थांमनि आओ जागाव बराव बतै कुनो बखाव शांति माया बनि बागैनो तिनी बराव तिनी तिप्राहा मोठानि नाहमुंनो बुबाग्रा जे खानसानि बो वॉइस रहमनि आरो बराव मा फायो बरावनो तिनी पार्टीनि प्रेसिडेंट ओंगै आं बरावनो वेलकम खालायो ताय तिनिरो फाइनानि बखा तंफुनो फायाखौ बतै तंख्लाय नारावनो बचों लामसोबो तिनी मोठानि प्रेसिडेंट ओंगै एवं जों तिनी ताई कैसे को मा सानाय जों बो इंडिजिनियस डे तिनी जों कताव थाइमनिया बिसि ब्रुम जों मा खालायो तिनी अरो सिखरा रक बाक्सा नारावनि बागै फर्स्ट टाइम अंगमानो किन्तु जों हायते गो 2002-2003 होइतेनो बिसि ब्रुम जों खालाय मा फायो राइट तिनी अधिकार जे तंमनि तिनी हावो तिनी रमनि दुम्बुर हाइडल प्रोजेक्ट जेता जों जेनेभाव
पेश खाइखा और कয়েক হাজার পরিবার আবো বরাউনি হাস একজাক খাতুই বাই আর তাই বরাউ মুংসা মাইয়া ঠিক হাইতেনো ফিলিপাইনসে जों हाइतेनो तिप्रासा हाइतेनो बराव फिलिपाइन दङ बराव जेनेबाव फायो बराव बबतैनो हाइड्रो इलेक्ट्रिक दिसा नायहिनै गोबांमा जों हाइते मोखां सलनाय रगनि हा तुइ बाय चमरिवै बरावनो रोख्लायखा निउजिलेन्डनि मारुवा रक दङ आरोबो बराव একটা জাতি जों हाइतेनो दङ बरावबो जों जेनेबा मालायफोर तामसा हाथाय कायसा अब तलावो हा तलावो सुना ममांसे gold mines रफाय दङ रांगचाक दङ कयला दङ गोबां माबोदै yang समुद्र बायनांजाक समुद्रनि बरा अंखरो yang निउजिलेन्ड सरकारो पारमिसन नावै बरा उ हाथाय जों और एग्रिकालचार खालायनाय और जों टामो खालाय निउजिलेन्डनि इकोनॉमिक जों तिसारि नायनै बरा उ माउरि रगनो थकग्रिवै ब्राउनि हा मा पायो जखन नुखा कायसा हा जखन एक्सकावेट मा खायो हापुरस रांगचाक मांग मांखा ओके मारुवा रौरबो नुखा जे ब्राउनि हा पसौ रांगचाक कपलुं ब्राउ सिया इंग्लैंडनि अमेरिकानि रासियानि ब्रक फाय अबो ब्राउनि इंजिनियर रक बाय ब्राउ अबो टेस्ट खायनाय मानि जों तिफ्राव दाबो और थक गैस दं मानि बलमुरावो उ गैस दं मानि अब जत चनि एडीसी वो 100% चनि एडीसी नि सम्पत्ति बो अब जेतु बो चनि शेड्यूल एरे बेसिंग दङ भारत संविधान सुइजाब दं मानि जे वर्ल्ड इंडिजिनियस डेयो जों अबनो जों जतन मैतु मावनाय नांगौ जे त्रिपुरावो हा सागं थुं हा तलां थुं अब जत चनि 6 शेड्यूल नि जे अधिकार दं मानि चिरि तिप्रासानि अधिकार निनि आनि बो अब ने बरक जों आवेरं या जों सिया आइनो मा दंलाय जों अब तै रक जों दीर्घ 50-55 बोसोर जों आंदोलन खाय मा फायो दिनै एडीसी बो जों आंदोलन खाय मा फायो हा के फिल्लानि रगो मा फायो दिनै दाबक जे प्रेजेंट चिनि जे नेतृत्व दंनाय र ब्राउनो आं कयनानि मुचुङो नरावले तम अचीवमेंट मा तुंनाय जों बाय जों वालायो अब से काम अब हामिया अब आनी दल या बो आनी बयनि दल अब ते ममां जागा वालाय मानि अब स्टप मा खायनाय जों अब स्टप खायनाय आंलाय बर्तमान जे एडीसी जों जे रुलिं खाय दं मानि जों फ्लप जों मुंसा खायमाय अंनाय नरानि बखा कुवार खायदि जे बरफ सिया बनबो थक ताकु थक थयनै याकं बायफुनो बनो थक थमाहि खाबले जों जुगे जों आंदोलन खाय ताबक जरा टिकी दङ जों केवनो जों तला खेबिया जों जत बाक्सावै मा हिमलाय दंमानि दिनै लगे फायखा ब्रयं थुं चलां थुं लगे मा दैखा दिनै महाराष्ट्र प्रज्वल किशोर मानिकबो अनेक चराय बुमा एक्सिडेंट बुफा एक्सिडेंट होय दंनाय रंनो ब चालगै दंखा बिनि बखा दंमाया अरक जानानै क्रय अर नुंनानै क्रय अबतै रगो ताबक दिनै जे ग्रेटर त्रिपुरालेनो जों जखन बे चीफ अंनाय आफुरो चिरि त्रिपुरासानो आरोने चीफ मिनिस्टर जुगे अंगै फायनाय आबोनि बागै जों दिनै ग्रेटर त्रिपुरालेन्डनि इमां नुगै दिनै बुबाग्रानि इमां आनि निनि जतनि चिनि इमां जों अबनो ताबक आगोगै मारि दङ ओंखे अंयख्लाय ताबक जे दंमनि थै जोंनो ब्राव थुङै दंखा दिल्ली बसियो तामो आयांनि चिनि सालथां बखागनि चिनि मखां सलजारंनो त्रिपुरा आसाम ताई कयेकटा स्टेट नॉर्थ ईस्टार्न स्टेट नो चालकनानि परिचालन खायनानि ब्रावनो गाहाम जोंनो चालकनानि जोंनो सुसननि खायनानि ब्रावनो गाहाम दिल्ली ब्यूरोक्रेट्स रो दिल्ली जे भारत नो चालकनाय त्रिपुरा नो चालकनाय ब्राउनि बखा असोगनो जे त्रिपुरा सारकनि मखां सलिया ब्राउनो त्रिपुरा चालकनानि बागै जुगे नुगै फायखा ब्राउनो गाहाम हिनो बनि बागैनो जों त्रिपुरा साबो जों जे ताबक फायनाय रक दिनै गोरों रक गोनां रक जत फायनाय रक ब्रावबो दिनै त्रिपुरावो जखन ग्रेटर त्रिपुराले नंलाय आफुरो
जिनिबो सुजुग नाय आव दिनै आ जागा जों हायख्लायनाय आ जागा जों हायख्लायनाय किन्तु बराबो खूब मार्शल माइंडेड मावनाय नांनाय खूब डिसिप्लिन ते मा तंनाय नांनाय दिनै सेकलाय माने बन्द खालायनानै जुगिया जायाव गुना आं त्रिपुरा हानि मथानि प्रेसिडेन्ट नङै जतन आं मखयो जों बाय जों सेकलाय माने जों बाय जों बलाय माने दिनै जोंनि उ खरां इन्डिजिनियास डे वर्ल्ड इन्डिजिनियास डे जेकुनु बरफ जुगिया जाया माइनरिटी नो जों सेलें माने दिनै जों 100% अब मथाबि नायनांगौ अब हयतोनो दिनै उ खरां खुरै जों सेकांव थांमान न दिनै बनि बागै वर्ल्ड इन्डिजिनियास डे आं वाइनै मानजाखा आफोरो साफ्रोम आनरम नायहिनै वारेन आनरिखा वारेन पुलिस लो फायरमनानै फायखा जों आन्दोलन लामखा साफ्रोमो खरक नै खरक थाम त्रिपुरा सरकारनि पुलिस बाय गुलि चावै बरा खरक थाम मा थयो दिनै जों प्रेजेन्ट एडिसि अथॉरिटी प्रेजेन्ट एडिसि एडमिनिस्ट्रेशनो दिनै गुबाग्रानो आं साखा जे सिलाय कक जागै बुथार जाखमानि ब्रावनि परिबारनि बागैबो दिनै तामुबान सुथाय नांगौ साब्रुम बखा जों सेप्टेम्बर अंखले आरो जरा जरा थाङो बराबाय मालाय फायो खूब मालाय खालाय काबो जिनजोंनि तामं सिनाय गुबैनो निनिबो आनि बंथुं जखन जों नबनि नब फां जखन को गय बुथार जागो बसक दिनै बखा दुखङो आबो दिनै जेनेबा भाषणनि तुई आनो रमनानि जखन वारेन मारियो आपुरो रममायैनो जों आन्दोलन खायथानि पुलिसनि गुलि बाय मा बुथार जागो बनिबाय जों बखा थान संनाय नङो दिनै अक्रा रग सिख्रा रग नो तै दुलनाय सिख्रा रग बो बुरा बुरि रग नो मा तै दुलनाय ताइ नरावनि जूनियर रग नो नरावनि ताइ तला तंनाय रग नो ब्रावनो मा तैनाय एवं कुनो पृथ्वीनि कुनो दरबार कुनो हावो कायसा एज ग्रुप बाय कुनो देश चले माया अक्राबो तंनाय नांगौ सिख्रा बाय तंनाय नांगौ अब जों किन्तु सिया आंनो खायखा आंनो जत अब तै बखा तैनाय रंके अब वेरी वेरी लिमिटेड लाइफ निनि आयु बो बाराउनाय अब जों मालाय फायजाक जों दीर्घ दिन आन्दोलन खायो अब तै नुगै फायजाक बनिबाय दिनै जे वर्ल्ड इन्डिजिनियास डे उमुंगियाव दिनै महाराजनि बखा अर फाय तंखा अरनि बर' बोसोक जों कस्त खालाय दङ दिनै पारा बिसिंनि दिनै बर' रगबो तामो वर्ल्ड इन्डिजिनियास डे अब अर्थ तामो अब अर सा बुजौग्रानि बागै जखन उ जागा अंखा आं प्रेक्टिकली जेनेबा हायतै इंटरनेशनल फोरामो जों थाङै दिनै त्रिपुरा हानि बागैबो दुम्बुर हाइडेल प्रोजेक्टआव जे घटना माने अपने वीडियो जों रेखा yang Filistin Japan को बराव बुतई न जों हायते न इंडिजिनियस संप्रदाय दङ बराव कम ब्राउनो बो बुतई इंटरनेशनल बॉडी होते ब्राउनो बच्चु बच्चु मारि रहे दिनै त्रिपुरा बो बोसोक कोटि रां थांनाय हिनजागो आंबो आं बानि कुनो संगठन मीन्स सरकारि एनजीओ बानि रकरै बा बोसोक $1,000 नों थांनाय प्रोजेक्ट दी जों पास खायरिनाय हिमलेफोराव तब एडीसी एडमिनिस्ट्रेशन होते दिनै मथा जुदि निउयर्क इंटरनेशनल फोराम थांख्लाय त्रिपुरानि जे जों दं माने त्रिपुरा सरकार जोंनो रां रिया दिल्ली सरकार रितै रितै खक्सारावनि से बिसि कायसाराव ना अंखबा जों बाय डेभलपमेन्ट खालायनाय जों बलरे गुरियै इंटरनेशनल फोराम मा थांनाय जों थाङै त्रिपुराव आफुनबो लास्ट लाइ थांनाय दिनै तब अक्रा दाखु विद्युत देवबर्मा बराव जखन एमडीसी रगमय चालकपुरो कयेकटा बराव प्रेस खूब सफिस्टिकेटेड प्रेस मांखा किन्तु चालक माया जों अबतय अंखा आफुर अनेक बरक फायै फाइनान्शियल रां बोसोक नांनाय राबार प्लान्टेशन बोसोक नांनाय नराव अर टाउन आथारमुरा पुरा हाथायाव टाउन खायनायनि बागै त्रिपुरा सामां अर आचुगै रुप्लेन बायं थुं जे जागाते अंथं अर कुरमानो हजार बोटिं त्रिपुरा सरकनो पूर्णबा चन्द्रनि बोसोक रां नांनाय आयरक सोंबिलानो किन्तु जों तब डिस्ट्रिक्ट काउन्सिल एडीसीओ बोसोक पावर कभार खालामनाय अंख्लाय तब जों
গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড ফাইনাই তাই 18 মাস 17 মাস 16 মাস 15 মাস 너무 ফাই 속에 동가 앞으로 지금 राज्य सरकार बाय जों नांलायै जोंनि 정부 비단서바고 लांनानै जों वानसुगै दङ अबनिबो जतन आंखा अबनर अनिमु जों जतन जोंनि बाखा गों सामावनाय नांनाय दाबो जेरखम जोंनि इउनाइटेड जों दंमानि अबनो जों चालुमा खालायनाय ओंखे दिनै जतनताय बिसा खा हामब्रिउ अरो जे संगठन खालायनाय रेजाब मनि गाहाम खाम नारा खानारिखा अरो जे सामुं दांनाय प्रिन्ट मिडिया जतन तायरो जोंनि अप्राचार जतन खा हामब्रिउ जोंनानिखौ हामबाय त्रिपुराहा long live